बाक्सानि सनाफुलि उलुबारियाव खुंगा 52थि खेराइ फोरबो खुंफुंदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय सनाफुलि उलुबारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 52थि खेराइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। 52थि खेराइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै मैया सुक्रुबारखालि मोनाबिलियाव रुंसारि अभिजित स्वर्गीयारि गोसोखां हारिमु मोनाबिलिखौ सालबारि ओनसोलनि बयजोंबो मिथिजानाय समाज सिबियारि नबीन गयारिया बेखेवनानै होयो। खौरांनि गेजेरजों समाज सिबियारि नबीन गयारि लोगोसे फोरबो खुंफुं आफादनिफ्राय मा बुंखो आबुङै मिथिनो। नोंथांमोननि बर' खौरांनिसो गासैनिसिमबो आंनि नायग्रा आरो नोंथांमोननिसो आंनिफ्राय गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दिनै कलियागुरि, सायथानगुरि आरो उलुबारि दरथाम गामिजों दिनै 52थि खेराइ फोरबो खुंनाय हाबाफारियाव दिनैनि बे मोनाबिलि कालचार श' बेखेवनाय हाबाफारिखौ लिंहरदोंमोन। आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथांमोना बे गोजोन बे हाबाफारिखौ आंनो मावफुंहोनायनि थाखाय बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो गासै रायजोआ दिनै बेयाव जायफ्रा दिनै बाथौ फुजिनो फैदों, खेराइ खुलुमनो फैदों, बिथांमोननि गासै बिनाय भगबाननिफ्राय जि आसा आकांक्षा बिदोङो बे गासैबो आखरे आखरे जाफुंथों होननानै आङो भगबाननिफ्राय बोर बिनानै बोर सारस्रिनाय जाबाय। गोजोननाय मोन्दों। बेयाव सानथामनि हाबाफारि खुंदों होननानै आं मिथिगौ। बिथांमोना दिनै नैथि दिन, गाबोन गेवलां मेल जागोन। दिनै बे हाबाफारियाव गासैबो सेंग्रा सिख्ला गासैबो बाहागो लाफैगोन होननानै आं सानो। बेजों लोगोसेनो बाथौखौबो आङो जोंनि बर' रायजोखौ, बर' समाजखौ आंबो खावलायनो सानो। गासैबो बाथौखौ खुलुमनांगौ, बाथौखौ फालिनांगौ, बाथौखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौ। बाथौखौ फोथांनानै लाखिनाया जोंनो साफ्रोम बर' सुबुंनि खामानि होननानै आं सानो। बाथौआ जोंनि देहानि मोनसे अंग। बे गैयाबा जोंखौ आखाइ थाइसे मेगन थाइसे गैयि रखम नुगोन होननानै आं सानो। बेनिखायनो बाथौखौ जों खुलुमनांगौ आरो बाथौखौ जोङो उन्दै गथ'फोरनो फोरोंलांफानांगौ। दा गोबां जाथियानो गावनि गथ'खौ उन्दैनिफ्रायनो फोरोङो। दा जोंनि जाथियाव बेबायदि फोरोंनाया गैया आरो जोंनाव मोनसे दान सिस्टेम होनाय गैया। भगबाननि नामाव खेन्दा होनाया बेयो जोंनाव जानांगौ। गुबुनफोरनिया मेसिनजों साननो गोनां दान होयो। जोंनियाबो बेबायदि दान होलायोब्ला जोङो साबना हामना बाथौ मन्दिरखौ खालामनो हागोन होननानै आं सानो। बे उलुबारि, कलियागुरि, सायथानगुरि खेराइ आफादा नैबे खेराइ जिथु सोलिनाय खेराइनाय हाबाफारिजों लोगोसे सानथामनि हाबाफारिजों जों खुंफुंनो थाखाय थामथिम खालामदों। बा दिनै नैथि सान। बे नैथि सानाव जों हाबाफारि बायदियै नैबे मोनाबिलि समाव हारिमुनि मोसानाय जोङै गोबां गुबुन जायगानिफ्राय लाबोदों। अर्थात क'क्राझारनिफ्राय जों मोसानाय दलसे लाबोदों आरो जोङो मुसलपुरनिफ्राय दलसे लाबोदों। आरोबाव जों नैबे कादेरि पाठसाला अर्थात कादेरि फुजा काश्यप बिथाङाबो सासे मुंदांखा मोसागिरि। बिथाङाबो जोंना नैबे 52थि खेराइ फोरबो फालिथाय जाबाय। खेराइनाया जाबाय आरोखि 52थि 69 इं सनाव जों नैबे खेराइखौ गायसननाय जादोंमोन। गोदोनि आबै आबौमोननि समनिफ्रायनो नैबे गायसनना दोनलांनायनिफ्राय जोङो दिनैसिमहालागै 52थि जोङो खेराइनाय जाबाय आरोखि। बे समाव गामि दरथाम अर्थात जों मिथिनाय बायदिब्ला खेराइयाव जोंनि नैबे खेराइया गोबां नैबे 6खान गामि ना मा होननाय खोनादोंमोन आं। आगोलाव आरोखि आबै आबौमोननि समाव काटलपारा दङमोन, उलुबारि बट्टारियाबो दङमोन, थिग बेबायदिनो तातिकुसि ओरै दङमोन। थाङै थुङै बिथांमोना गावबागाव जायगायाव काटलपारायाबो एक्सट्रा गावबागाव जायगा होबाय। गुबुनफोराबो बेबायदिनो गावबागाव जायगा लाबाय। थिग बेबायदिनो बट्टारियाबो गुबुन जायगा लाबाय। बेबायदिनो जों गामि दरथाम उलुबारि, कलियागुरि, सायथानगुरि बे गामि दरथामा नैबे
दासिमबो गावाखै जयैनो जों होबाय थानाय दङ रायजो राजाफोरनिसिम बेखौनो खावलायहरबाय जोंनि बे खेराइनाय फोरबोखौ जुदि खेराइनायाव जों दौदिनि जायखिजाया मोसानो होयोथ' बेयाव बाथौजों गोबां लोब्बा दं बे बाथौ खुलुमफैनायाव जोंनि बे रायजो राजाफोरा गोबां आशीर्बाद मोनो जाहैबाय मोसाफैना माबानानै खुलुमफैनानै गोबां आशीर्बाद मोनो जाहैबाय दा बेनिखायनो आं खावलायबावो जाहाथे गासै रायजो राजाफोरानो नैबे जोंनि उलुबारि कयलागुरि सातानगुरि गामिनि जिथु खेराइ कमिटिनि बानजायनाय खेराइनाय बेवहाय गासैबो फैनानै बेयाव बोर बिफैनानै गावबा गावनि जिथु जाफुंनाय हाबाफारिफोरखौ लानायखौ आं मिजिंथिबाय आरो